Swrgwpwuri थांगासिनो आरोना जोङो दायो लोगोफोर साथाम जोङो दायो थांगासिनो दुदैबारि सेन्टार मोनसिगोन गाइस दायो जोङो माने फिसा सेन्टारबो नङा र' माथो सिगां माथो एसे गिदिर नुदोंमोनलै आं दुदैबारि सेन्टारखौ दुदैबारि सेन्टार गाइस Swrgwpwuri थांगासिनो गाइस जोंहा दायो मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला फाइनालि दायो जालां सेन्टार जालांनि सेन्टार गाइस जालाङाव माने गारियानो गंसेल' थायो नामा हाथाइसालि मोनबाय जोंहा दायो सुनिबार हाथाइसालि फैदों गाइस जोङो दायो Swrgwpwuri नायलांबाय था नोंथांमोनाबो आंजों लोगोसे Swrgwpwuriनि माबायदि जायगाया दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो Swrgwpwuriयाव फैयाखैमोन जोंनि उनाव सासे इउटिउबारबो जिरायनाय दङ बिथाङाबो ब्लग भिडिअ खालामगासिनो दायो नायलांबाय थादों नोंथांमोना मुसाहारि जोंनि ब्लग Swrgwpwuriया माबायदि नायलांबाय था माबायदि नायलांदो नोंथांमोना दायो Swrgwpwuriनि भिउसखौ दालां मोनबाय नै जों दायो जोंना राइडारा बेनो जोंना राइडारा खस्थ'थार थेवबो फैबाय जोङो उपाय गैया Swrgwpwuri हाजो नायनो फैदोंमोन गामिफोरखौ नायदो Swrgwpwuriनि गामिफ्रा माबायदि आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना Swrgwpwuriया माबायदि आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों Swrgwpwuriयाव दालां मोनबावबाय जोङो दायो नोंथांमोनाबो बेरायनो फैबानो जाबाय Swrgwpwuriयाव माबायदि Swrgwpwuri जायगाया बयबो नायफै Swrgwpwuriखौ लामाया अन्थाइबारि खिन्थु खस्थ' दै Swrgwpwuri फैनांगौबा गामिफ्रा बेनो Swrgwpwuriनि गामिया ना न'फ्रा बेनो Swrgwpwuri खैजानिया राइडारा नै जोंना राइडारा नैथिंजाय सासे ब्लग भिडिअ खालामगासिनो जोंना Swrgwpwuri मोनफैबाय दायो नै बिथिंजाय हाजो दङ जोंहा नै बिथिं थांबावगोन जोङो ससेबाव ओरैजाय नोंथांमोना नायलांबाव देखायलांगासिनो आङो नायदो आरो दानाबा Swrgwpwuriनि जायगाफोरखौ माबायदि नोंथांमोनाबो बेरायफै बे जायगायाव Swrgwpwuriयाव माबायदि फैनानै नायफै अमेजिं जायगा
Swrgwpwuriयाव फैनायनि मजायानो बेलेग गाइस नोंथांमोनाबो फैनानै नायबानो जाबाय माबायदि मोनो फिलिंसआ बेयाव फैनानै फिलिंसखौनो ओरैबायदि हेपि मोनदों आरोना आङो दायो लाइफआवहाय फार्स्ट टाइम फैदों आङो दिनैसो वा दाउसो मजा नैबेनो Swrgwpwuri हाजोनि माबाया सावगारिया नैथिं हाजो बेयाव सासे इउटुबार दङ जोंहा सिगां आं Swrgwpwuriयाव फैखांखानायमोन दायो अनेक बार जाबाय Swrgwpwuriयाव थिं सासे दंबावो जोंहा फंबाय Swrgwpwuriयाव माने आङो सिगां फैनायाव ब्लग भिडिअ बानायखानाय दङ आं डिसक्रिपसनाव होगोन दे थांगोन नायथां नोंसोरो जोङो जे थांगोन आं इयाव फैबाय वाटारप्रुफ गाइस नायबाय था दै ओरैजाय दङ दै गाइस पार्टी जाफैयो आरोना दायो लकडाउनजों पार्टीबो जाफैयाखै आरो बारा मानसिफोरबो फैयाखै आरोना दायो माने नङाबाथ' बुहुत मानसिफोर फैयोमोन दायो फैथ'वाखै जों साथामल' फैदों ओमफ्राय ओरैनोथ' बे Swrgwpwuriया बुहुत समायना आरोना नै दैयाबो स्राय स्राय भिउसफ्रानो मोजां आरोना बेयाव फैनायनि फिलिंसआनो बेलेग जायो आरोना बेयाव फैनानै बुहुत हेपि मोनदों आङो गोसोखौनो मानो होनबा बुहुत गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरोना आंबो बेयाव Swrgwpwuriयाव माने फैफेराखैमोन आङो Swrgwpwuriयाव माने फैनो सानदोंमोन आरोना दिनै फाइनालि फैबाय जोङो आं फैयाखैमोन आरोना लोगोफ्रा फैखांबाय खिन्थु आं फैयाखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय ओरैबायदि मोजां नांदों आङो जायगाखौ बुंनोनो नांला आरोना बैयाव सासे जोंहा लोगो दङ ओइनै बेबो इउटुबार सासे जोंहा दायो नै भिउसफोरखौ नायलांदो नोंथांमोना आं भिउसखौ खोन्थागासिनो दायो नै ओरैजाय दै दं आरोना जोंहा नै नायलांबाय था नोंथांमोना ओरैजाय भिउस आरोना ओरैजाय दङ जोंहा दै सानै दङ जों साथामजोंनो बेरायफैदों आरोना दायो ओरैनो मा खालामबाय थानो न'आव ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो बेरायनो फैबाय आरोना जोङो माने साथामजोंनो नायलांबाय था नोंथांमोनाबो ओरैजाय नै ओरैनोथ' मा खालामबाय थानो आरोना लकडाउनबो माबो बरिं नांबाय थानायखाय जों इयावनो बेरायनो फैबाय आरोना दसे Swrgwpwuriयाव मानो होनबा न'आवबो ओरैनो बेसे थाबाय थानो नङा होनबा ओरैनो बेरायनो फैबाय Swrgwpwuriयाव नायदो नोंथांमोनाबो जायो ओरैजाय ससे थांबावना आरोना आङो ओरैजाय थांनानै नायनि बिसोर इथिं दङ नै इथिं माखासे ससे दङ नै दायो आङो इथिं थांबावनि मा दङ नायलांबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे ओरैजाय पिकनिक जाफैदोंमोन आरोना बेफोराव आङो असम जायगाया नायलांबाय था नोंथांमोनाबो देखायगासिनो आङो नायलांबाय थादो नोंथांमोना ओरैबायदि गिदिर अन्थाइ दङ Swrgwpwuri असम जायगा असम गाइस वाइट गेलेनो नागिरदों गाइस What the water, guys! Look, guys, look!
Swrgwpuriयाव फैनायनि मजायानो बेलेग आरोना वादा वाद गोसोम बैसोर इयाव दं आरोना सानैया गारनानै फैबाय आरोना आङो एसे फैबाय आङो नायलांबाय था नोंथांमोनहाबो स' नुलांबाय थागोन Swrgwpwuriनि माबाखौ सावगारिखौ एसे नायलांबाय थादों नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आङो मोनाहांबायबो दायो न'आव थांनायनि एसे लाहार फाहारबो खालामनांसिगोन आरोना बारा गोबाव खालामजानाय नंला जोङो नेक्स्ट टाइमाव फैबा फुल बे Swrgwpwuriनि माबाखौ खोन्थासिगोन आरोना आङो दायो एसे मोनानासो फैखानाय जादों जोङो गोबावबो जाबाय फैनाया माने न'आव बेसे थाबाय थानो होननानै बेरायफैबाय आरोना जोङो स' नोंथांमोनाबो बे ससे भिडिअखौ नायनानै गोजोनदो Swrgwpwuriयाव पिकनिक जायो आरोना पिकनिकबो जाफैयो बिदिनो नोंथांमोनाबो फैनानै पिकनिकफोर जाफैनो हागोन आरो Swrgwpwuriयाव बेरायफैनो हागोन माबायदि नोंथांमोनाबो नायफै Swrgwpwuriया ओरैबायदि समायना आरोना हाजो बायदिसिना दङ पिकनिक जानो बिराद इन्टारेस्ट माने दायो लकडाउन ना बेनि थाखाय लकडाउनखाय फैथ'वाखै जों बेवहाय रावबो माने लकडाउन गैयाबा फैयो आरोना दायो लकडाउन नालाय दायो रावबो गैया जों साथामजोंनो बेरायफैदों आरोना स' नोंथांमोना फैनानै नायफै Swrgwpwuriखौ माबायदि नुगोन Swrgwpwuriया मोजां नंगौना नङा बेयाव फैनानै माने फिलिंसानो बेलेग नांदों आरोना आंनि गोसोफ्रानो माने गावखौनो गाव बुहुद एक्साइटेड मोनदों आरोना आं गावखौनो माने गोसोफ्राव ओरैबायदि साननाय फैदों माने बे Swrgwpwuriखौ लानानै मोनसे सिमां सुजुदों आरोना आङो नोंथांमोना मा सानो बे Swrgwpwuriयाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय आं दिनै माने न'आव ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो दसे ब्लग भिडिअ बानायनायजों लोगोसे Swrgwpwuriयावबो थांखायाखै होननानै Swrgwpwuriयाव फैनाय जादों आरोना माने नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नुबाय नङा होनबा बे Swrgwpwuriया माबायदि सोरबा खोनायोल'मोन Swrgwpwuriखौ माबायदि बेखौथ' नोंथांमोना नुवाखैमोन दायो आं खोन्थाबाय नोंथांमोननो Swrgwpwuriखौ माबायदि एसे क्लिपखौ आं देखायबाय नोंथांमोना नायबानो जाबाय स' नेक्स्ट टाइमाव फैनानै मोजां खोन्थाफिनसिगोन आरोना दायो न'आव थांनोसै दायो नोंथांमोना उननि भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोननो आङो थाबैनो उननि भिडिअखौ आं लाबोगासिनो Swrgwpwuriयाव फैनानै मोजाङै दायो जोंहा मोनाहांबायबो न'आव थांनायनि सम जाबाय दायो एसेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन दायो लोगोफोरजों थांफिनसै आङो लोगोफ्रा बैथिं दङ बैखैजाय नै बैखै दायो इसोरजों थांफिनसै आङो माने न'आवबो थांनांसिगौ नालाय मोनाबाय जोङो साथामल'सो फैखादों फैनायानो ओमफ्राय दायो मोनाबायबो नालाय न'आव थांनोसै आरोना जोङो मालाबा नेक्स्ट टाइमाव फैबावगोन नेक्स्ट टाइमाव फैबा नोंथांमोननो मोजां खोन्थानोसै भिडिअफोरखौ Swrgwpwuriखौ माबायदि आरोबाव जोङो दायो बारा गोजानाव थांला माने खाथियावल' थांबाय आरोना बे जायगाफ्रावल' बेरायबाय जोङो बेफोरावल' बेरायबाय ओरैनो दसेनो दायो जोङो थांफिनसै ना मा होनो नोंथांमोनाबो नुखाबाय आंजों लोगोसे Swrgwpwuriनि माखासेखौ जोंहा लोगोफोरखौ लोगो मोनफैबाय फाइनालिबो दायो थांनोसै जोङो हाबाफारि खालामहैबानो जाबाय बेयाव सासे दङ जोंहा फंबाय नै सासे दङ नै इथिंजाय सासे जोंहा नै बस Hi guys Berainw Fungkha Bosumataरि sorry Fungkha Muchahary बिथांनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना ओरैनोल' नायनानै दाथां Swrgwpwuriया बिराद इन्टारेस्ट बिथाङा Swrgwpwuriयाव फैदोंना Swrgwpwuriयाव फैनाय भिडिअखौ मोजां माने फुल नायजोबनानै साबस्क्राइब खालामलांदो आरो हायोब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामला मिथिबाय आरो कमेन्ट खालामनोथ' दाबावथार आरो हायोबा नोंथांमोनाबो फै Swrgwpwuriयाव बिराद इन्टारेस्ट दैमाफ्रा नायलाय बिराद स्राय
दायो आंबो सेल्फि लागासिनो दं माबायाव हारसिं मबाइलाव बाय लोगोफोर बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथांनि इउटुब चेनेल नामा मामोनलाय हास्थायसा बाग्लारि डाबल दङ मोनसे OMG लाबदां फाग्लाफोरलाय OMG लाबदाङाव गेम होयो आङो ओमफ्राय हास्थायसा बाग्लारियाव बिदिनो ब्लगफोर होलाबायो गोदाव सोराव आरो आंथ' इउटुबार गिदिरथ' नंखाया नालाय ओरैनो फिसा आरोना इउटुबार बेबो 1K नि गाहायावसो दङलै दायो लोगोफोर नोंथांमोना लोगोफोरा अनोब्ला माने आंनि इउटुब चेनेलखौबो माने थांनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन बिथांनि माबाखौ लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन बुंदों नोंथांमोना थांनानै एसे अनलायबानो जाबाय बिनिखौ नायनानै चेक खालामनानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो आरोना बिथांनि चेनेलखौबो बिथाङाबो दासो गोदान जाखांफुनाय इउटुबार माने फिसासो आरोना आंनाबो दासो बारा गोबावानो जाखायाखै खुलिनायानो नोंथांमोना नायलांबाय था जोंनि ओरैनो खालामलांनो दाबाव बिथांनि इउटुबखौ आरो आंनिखौबो डिसक्रिपसनाव थांनानै खालामहै अनोब्ला आंखौ बाय बाय गाइस